jotoni chubai matang lainai teibo जों अर जागावो ताबक सिनि बसकांगो पंचायत व्यक्ति सिनि तांनाय मथारावबो दायित्व जतन माबायनाय आं जेमन सीएम दायित्व मामानि हाय निरावबो पंचायत व्यक्ति दायित्व मानाय गे दायित्व मा हायके निजेनि पंचायत बाहायके निने आनि करै ब बीजेपी ब सीपीएम ब कांग्रेस होयावै बाहायके सिनि चोगया बरंनो जों बाहाय तिसालायमनाय बनोसि मावा सलायनाय जों बुट लराय खायलायप्र बीजेपी कांग्रेस सीपीएम जे फाहलायला किन्तु ताबक कयसा बैकरै जतोसि जों डेभलपमेन्ट न फर्स्ट प्रायोरिटी मारनाय काहामा खलायनाय निने आनि होयावै बसकांगो दायित्व जानजा बेरजां मानि न काहा कि मापालायलायनाय जे थांनाय दगो जों संजानाय नेतारनो गोबां माननोबो दायित्व मारोरो चाव नङै कने गथा मिलिलायला हांखे मांसो पाइ चाव नंलायै दंबो पंचायतनि सामोनसो काहाखे नायलायमाया मानि जों नोबो जाते सिनि तिप्रामो थानि ओङै बहायके बार जामा खाहेंके बहाय तां बायजलि जों बहायनो सेक्रिफाइस खायनाय हि वानस केजि आरो जागा नों बार जानादि हायंके बनो सेक्रिफाइस खायमाया चाव नंया तंमाया नि निकनि गथामि लेखे मांसो चालायाके तंमाया जा हेंके सुजा कक ओ दायित्वनो तानादि तानि हेंके जनगण जोंनो नायसै तंगो सिनि सामोननि बिसिंतै सिनि तिप्रामो थानि बिसिंतै बसकांगो सिनि हानो बाहायके उन्नति खायमानाय डेभलप खायमानाय बस सिनि तिप्रामो था ते बुबाग्रानि नाहावनि जतनो हामबाय आं ते कक गोबां साया हायनाहाय मालायफिनाय कन्टिन्यू नि फाइतनाय खोना मलसम एरियाव कयेकटा पारावो जों गुरि फायनाय बिजिट खायफिनाय आरो बनि लगे रबाय जदि थांबाय नालायनाय बर' जागा तमा समस्या दं जों नोट खालायनाय बाहायके जों सामोन खायनि नां फार्स्ट स्टेप जों प्रायोरिटी नालायनाय जदिও जों दप्तर व्यक्ति कुनो सामोन मायाखो हायफानो चिनि समस्यानो जों मानाय लायग्रा नायसिमिनो ini bu holiday kena bu holiday hani bang holiday jorawo kisa masa je guri mamani guri nai koni pore office thangwai nai nai office kabang ma officer bai malai nai boro jaga tuma somosya dong to thoro nalai nai boni pore boskango tuluk tuluk जों samung ahu nai jotona hambai